दा नैबे ब्र'जोंहाय आंजोंहाय माने मैयाथ' लावसोआव थांदोंमोन ब्र'। ओमफ्राय जोङो माने ब्र'आ दा दिनै थांनो नागिरबाय आरो ना। मैयाथ' लावसोआव फैजोबखांबायमोन ना। इसिबां मानिबो बारनाय जायासै माने ब्र'आहाय आंखौहाय सेरफांगुरिनिफ्राय ब्र'आहाय माने लोगो हमनो मानो होननानै बिथाङा जोंनाव फैथायबाय आरो ना। माने जों बिराद बारनो नागिरदोंमोन ना। मा मा लानो नागिरदोंमोन? एसे रुवाथि दिनार बुंनानै मोजां नङा। आंनि भिडिअखौ माने ब्र'आबो आंनि भिडिअखौ नायबाय थायोमोननो आरोना ओमफ्राय बिराद गोसो होदों नामा नोंखौ भिडिअ बानायनो? माने बारनायावथ' गोसो बै गुदुङानो जायाना। सोलोंबाय थायो नामा दा? दा फैफिन नागारजों माने आं बबेबा प्रेक्टिस बिदिनो बक्सिंबो लायो नालाय थांबा दुलाबायो आरो। माने जों मैया लानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय माने दिनाबो मोजां नङामोन ना। बार अखा मोजां नङा एकदमबारे मैया लानो नागिरदोंमोन जों बारनो। औ मैया ओरैनो लावसोआवल' थांनाय जाबाय। सरलपाराजों माने बारगौमोन आरोना ओमफ्राय ब्र'आबोथ' बिराद माने इमान बेसेबां माने टाइम मोना आरोना माने बिसिना बिफाया हरगासिनो आरोना टिमा नेक्स्ट टाइमाव जों मोजां लानोसै आरोना बारनाय टाइमखौनो मोना एकदम बेफोरबायदि ओरैनो ब्लग बायदिसिना बानायनाय जाबाय आरोना जेनेबा जोंनाव फैफेरबाय ओरैनो लावसोआवथ' थांनाय जायाखैना ओमफ्राय नेक्स्टआव बिदिनो फैफिननो हागोन नामा? नेक्स्टआवथ' थांनाखा फैदो दा बिदिनो मानसि लानानै जायखिया जोङो दसे थानानै थांसै ना ब्र' ओमफ्राय जोङोथ' बारनो हानाय जायासै नेक्स्ट टाइमाव बारसै जुदि मोजां मोनदोंबा साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो आरो मा होनना बुङो बारनायखौथ' एसेबां मानि हायासै नेक्स्ट टाइम फैनो हायो दा हायोना जेबो नङा दाबो दं बोसोरसे बारबायलै आदामानि भिडिअफोर रेगुलार हगाराना माने राबन मामाय इन्सटाग्रामाव राबन मामाय फेसबुकाव राबन मामाय फाइनेलि जोंना ब्र'आ थांनो नागिरबाय आरोना ओमफ्राय रेडि जाबायना न'आवबो लिंहरदों नामा माखौ सिजोबखो माखौ सिजोबखो नों हेलमेटआ नै बेसेबां लादों दुगैबावसै आरो दुगैबावसै बारस'ना सुदो गारियाव सान्दुं नांबाय दं हनै हनै सुखांबाय सुखांबायबो औ दुगैयासै न'आव दुगैबावगोन थाम्फै अराखै दिनै मोनायाव थाम्फै थाल मोनाखैलां मुसारिथ' गैखाया अबस्था गाज्रिखा दा नै बुदावनो फैबाय थादों नोगोद मोजां ना मोनायाव मोजां नोंना सिक्सफोराबो देनजार दंजायोबो आंना बिदियानो गैबावा मिथिबाय देनजार दं नोंना टिक्सबो गैया आरो नङा नोंनिखौ होमबाबो सिखारखौ नाय बोरैयाव देनजार नुजायोबो जिम खालामग्रा ओरै खिथु जालाय जिम खालामग्रा नालाय बरिया नोंना बेबो भिडिअ खेनथामसो खालामबानो हिट जागोन ना नोंना जेन'बा बडि सानथामसो खालामबानो बिराद ओंखारस्लाजोबखागोन खालामबाय थाबा बिदिनो फुं बेलासि औ जोंना नै ब्र'आ ओंखारबाय आरोना ओमफ्राय हेलमेट बासिनाया थांना लासैलै गारियाथ' दंसिजोब्बायबो सानदुंमोना हा खामाखा न'आव थांबाथ' मा खालामगोन नोङो बारसिगोन ना मारै बारसिथ'ला बिदिनो फिसा होलांबाय थानोसै जोंना दा ब्र'आ नै हिनसाम ब्र'आ ओंखारबाय आरोना टाइमाथ' 10ता माबासो जासिगोन ना 9तासो हेलमेटआ गय जालांला ओमफ्राय गय जालांदो बुरजाना जायाखै कारेन्टबो गैबावा कारेन्टआनो माबायाव थालायलायबावनोसै नामा नोंना फैसारा दै जिरि नङा बे जायगाया नंगौब्रा बाइकआ दुंगाखै केमेरा हमबाय ओरै ब्लं बानायना आं बाइकखौ फिदिंलांनि सार्फिया मा 100 थाखानि सोलांदो आं 100 ना मानसि बडि गैयाबा बडियालाय दङ दंनाया
थुआव दं नों सालाबारि जा खरा खारबाय बे लागाय थोस गोगोम फाग्ला आरोना नै गासिबो माने बिसिनि नङा नैबेनो थांनो ओंखारबाय आरो आङो फैबाथाय नुलाबायगोन आरोना ओरै फैफ्लांलाबायबानो दासो सान्दुं दुंदों नै मैया दुङासै बारनो नागिरनायावनो ना मा होनो हान्थुमा मैया बारनो नागिरबा सान्दुंआ गैया ओमफ्राय दा नै दा थांनो ओंखारबासो दा सान्दुं दुंसिजोब्बाय होनफिनलाय फैसाया जानि गारि बिग्रानो बे माबाफोरखौ मोनगोनब्रा नों फाला आरो जोंनाथ' गारि गोदान लायाखैना दस्रा दंबावोमोन आंनि बेनिफ्राय सिनबाबो जायो मोनगोन ना बे कन्टेक्ट लाबाथ' मोनखायो लोगो दिगोनाव मोनो मोननाया माने नै जोंहा गारि बायनोनो नोंसोर जेन'बा सोरनावबाफोर सेकेन्ड हेन्ड दङबा सासेलायबाव दे ओमफ्राय नेक्स्टआव फैनो हागोन हाया नोङो नोंथ' फैबाय थाखानांगोन जोंनावहाय बिदिनो सम फैयोब्रा सम माने आंबो एसेबांल' थांबाय थायो नालाय डाइरेक्ट कल खालामगोन नोंनाव बाइकआवथ' मोनबाय थाखागोन ना रायगोन एबार नेक्स्टआव रायनायाथ' रायनाय नङा खिन्थानानै लाबोनानै जेबो नङा आरो थावा ओमफ्राय थावाथ' नै फल देखायदों दा फल देखायदों मारै जायो दा गोदान लांदो लांसै आरो ना बारनायासो जायासै मिथिबाय मैया लावसियाव मोनथाम बारनायल' जाबाय गारि गिगाजोंनो मालाबा टाउनाव थांनो हागोन ओमफ्राय हागोन ना जेबो नङा लेखा टेखा दंजोबखायो हेलमेटल'सो हमनांगौ मा लिंहरबा फैबाय थानांगोन खोनाबाय ब्र' माने थिखो नायदों आसला नै आया दल' थिखोलायनो हायो बिदिखौ मा आया बोलो दंब्रा बेनावबो रानथें बोलो गैया नङा दङ बोलो गैया मा दङ जायो नामा होमबा थांसै ना ब्र' आयौ गोबावजों दिनैसो नङा जानायफ्राथ' बानलु बाथोनसो जाबाय न' ब्र' बे बानलु बाथोनजों उफाय गैया जेबो गैया बेदर बायनो हायालाय आरो इउटुबफ्रावबो फैसाखौ मोना फाग्ला नङाबालाय माखाफ्राव देन्जार फैसा थायबाथ' दाथ' बरिं न'आवनो भिडिअ खालामनाय लकेल जानोसैलाय मैया दा थांबाय होमबा थांसै ना ब्र' जोंना नै बिजों फैबा मिथिखायो जोंना थिमबेरा एकदमबारे बेखौ मिथिखायो नों बेलाय साल बागानालाय साल बागानजोंनो होमबा थांदो ब्र' खोनाबाय आखादा ब्र'आ दोनलांनो नागिरदों ना बे शुटिं लागोन आङो सानसे मिथिबाय औ शुटिं बानायनांगौ सानसे थ' साल बागानखौ नाय बेयाव बारसिगोन आं आइबो माने आनि अबाव थैयोब्रा नैबेयाव गोदो बारसिग्रा जायगाया नैबावमोन नैबेफोर बारलाबायोमोन आं दंबावोसो औ गोथै गारग्रासो बे जायगाया ओमफ्राय नुबाय साल बागाना आयौ बावबो लाखिदो ब्र' बावनो बारसिगोन जों एकदमबारे आं लोगोफोर उन्दैयावहाय बे जायगायाव फट' लानो नागिरदों आरो ना जायगानिफ्राय हरोमोन आङो फट'बो लानोसै ना लकेसनाथ' बरिखाब्रा आयौ शुटिं खालामफैयोमोन बरनाबा बावनोमोनब्रा बरना फिल्म लानाया बोरैबा होनोमोनलै बे सालानिखौ बारसिग्रा जायगा बेनोमोन बावनो दङ नै जों होलांसै दा बैसिम दोनलांनो नागिरदां